बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। बिटिआरनि रायजो राजाफोरा नेनानै थानाय अक्ट'खौ गमामायैनो दिनै मिथिनो मोनबाय। बिसायख'थि आयगआ दिनै फोसावबाय बिटिसि बिसायख'थिनि अक्ट'। नंगौ, फैगौ 22 सेप्तेम्बराव खुंजागोन बिटिसि बिसायख'थि। 26 आगस्ट अदेबानि दिनै बिसायख'थिनि अक्ट'खौ फोसावबाय बिसायख'थि आयगआ। बिसायख'थि आयगनि फोसावनायाव होनाय दङ बिजाथिलाइ गथायनायनि जोबथा अक्ट'आ 2 सेप्तेम्बर। बिजाथिलाइ बोखारफिननायनि जोबथा अक्ट' आरो बिजाथिफोरनि फारिलाइ फोसावनायनि अक्ट'आ 6 सेप्तेम्बर। बिटिसि बिसायख'थिनि भट थुनाय अक्ट'आ 22 सेप्तेम्बर आरो भट साननायनि अक्ट'आ जादों 26 सेप्तेम्बर। 28 सेप्तेम्बरनि गेजेराव बिटिसि बिसायख'थिनि बिखान्थिया आबुङै जोबहैगोन। बे समाव बिटिआरनि मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआ बिसायख'थिनि थाखाय गोख्रोङै थियारि जानानै दङ। बिटिआरनि मोन 40 बियाबावनो मोनफ्रोमबो दोलोआनो गाव गावनि बिजाथिफोरखौ देरहाहोनो गोख्रों बिसायख'थि फोसावदिं मेल खुंनायखौ नुनो मोन्दों। इउपिपिएल, बिपिएफ आरो बिजेपि बे मोनथाम दोलोफोरानो बिटिआरआव गोख्रों राजखान्थि दोलो महरै गसंथानानै दङ। मोनथामबो दोलोफोरानो बे खेबनि बिटिसि बिसायख'थियाव गाव गावनि दोलोखौ देरहाहोनानै खुंथाय गोहोआव लाबोनो थाखाय नारा नाथा नाजादों। ट्रेक्टर, नांगोल आरो फामे बिबार बिटिआरनि रायजो राजाफोरा बबे मोनसे सावगारिखौ बिखायाव बजबनानै लादों बेखौ बिटिसि बिसायख'थिनि फिथाइयासो फोरमायसिगोन। बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। बिटिआरनि रायजो राजाफोरा नेनानै थानाय अक्ट'खौ गमामायैनो दिनै मिथिनो मोनबाय। बिसायख'थि आयगआ दिनै फोसावबाय बिटिसि बिसायख'थिनि अक्ट'। नंगौ, फैगौ 22 सेप्तेम्बराव खुंजागोन बिटिसि बिसायख'थि। 26 आगस्ट अदेबानि दिनै बिसायख'थिनि अक्ट'खौ फोसावबाय बिसायख'थि आयगआ। बिसायख'थि आयगनि फोसावनायाव होनाय दङ बिजाथिलाइ गथायनायनि जोबथा अक्ट'आ 2 सेप्तेम्बर। बिजाथिलाइ बोखारफिननायनि जोबथा अक्ट' आरो बिजाथिफोरनि फारिलाइ फोसावनायनि अक्ट'आ 6 सेप्तेम्बर। बिटिसि बिसायख'थिनि भट थुनाय अक्ट'आ 22 सेप्तेम्बर आरो भट साननायनि अक्ट'आ जादों 26 सेप्तेम्बर। 28 सेप्तेम्बरनि गेजेराव बिटिसि बिसायख'थिनि बिखान्थिया आबुङै जोबहैगोन। बे समाव बिटिआरनि मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआ बिसायख'थिनि थाखाय गोख्रोङै थियारि जानानै दङ। बिटिआरनि मोन 40 बियाबावनो मोनफ्रोमबो दोलोआनो गाव गावनि बिजाथिफोरखौ देरहाहोनो गोख्रों बिसायख'थि फोसावदिं मेल खुंनायखौ नुनो मोन्दों। इउपिपिएल, बिपिएफ आरो बिजेपि बे मोनथाम दोलोफोरानो बिटिआरआव गोख्रों राजखान्थि दोलो महरै गसंथानानै दङ। मोनथामबो दोलोफोरानो बे खेबनि बिटिसि बिसायख'थियाव गाव गावनि दोलोखौ देरहाहोनानै खुंथाय गोहोआव लाबोनो थाखाय नारा नाथा नाजादों। ट्रेक्टर, नांगोल आरो फामे बिबार बिटिआरनि रायजो राजाफोरा बबे मोनसे सावगारिखौ बिखायाव बजबनानै लादों बेखौ बिटिसि बिसायख'थिनि फिथाइयासो फोरमायसिगोन।